So guys, दिनै जोंनि देव हलाव फैदों। बियो आसामनि पेराविक आरोना, जेरै इजिप्टआव दं। इजिप्टआव गोथैफोरखौ फबना भिआइपिफोरखौ थिग बेबायदिनो आसामाव बेबायदि दं आरो। बियो 2023 मायथाइयाव इउनेस्क'आव हेरिटेज लिस्टआव सोजादों आरोना, इउनेस्क'आव। स' बेयावनो बेरायनो फैदों, नायलांदो। बियो देव हल सराइदेव मैदामाव बे साइडखि दं, बेखौ पार्ट ल' होननांगोन आरोना गासिबो। बियो टप भिउ, बै साइडखि नागालेण्ड, बेनिफ्राय बेखै आसाम। नैबेखौ नुदों दा, बियो 700 बोसोर बैसो जाबाय आरो बे माबा खुन्थाफोरा। बे खुन्थामोन, सोरबा हास'नानै लांबाय बेखौ। नैबे खुन्थामोन। स' बेनि सायावनो मानसिफोरखौ फबनाय जायोमोन आरो भिआइपि गोदोनि राजाफोरखौ। आहमनि गिबि राजधानिमोन बियो। नै बेयो 700 बोसोर जाबाय। 700 बोसोर जाबाय, बिराद गोबाव जाबाय आरो। बिसिमल'मोन आरो बेफोरनो बाथौ खोन्थागोन, मेन जायगा खोन्थागोन आरो बियो बाथौआव नायखिनिखौ खोन्थाबाय, बे दाखौ खोन्थाबाय। स' बेरायनो फैनो हागोन। बेयो शिबसागरनि सराइदेवआव दं, बारा गोजान नङा, आसामाव दं।